नैबेनो जाहैबाय जॉनसन बेबी पाउडार। बे जॉनसन बेबी पाउडारखौहाय जोङो माब्लाबा समाव उन्दै उन्दै गथ'फ्रा जुदि गाबोब्ला अब्ला बिमाफोरा गथ' बुरखायनो थाखाय मा मोनगोन मा मोना बेबायदि जानानैहाय माब्लाबा समाव पाउडारखौ जुदि होफ्लांदोंब्ला पाउडारखौ जुदि जानानै गथ'आ माबा मोनसे खिनाय गोबानाय बेबायदि जुदि जादोंब्ला अब्ला जोङो बिनिफ्राय गोबानाय आरो खिनायखौ जोङो बोरै फाहामनांगौ बिनि बागै आङो जा एसे मिथियो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन। हे एभ्रिवान, वेलकाम बेक जुनमुनि चेनेलावहाय फिन खनसे गासै नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। आं दिनै फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ मानि सायाव जागोन, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड दङ बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। ओमफ्राय आं दिनै रिभिउ खालामगोन नैबे जॉनसन बेबी पाउडारनि सोमोन्दै जा एसे मिथियो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन। नैबे जॉनसन बेबी पाउडारखौ जुदि गथ' उन्दैफ्रा जुदि जानानै गोबानाय आरो खिनाय बेबायदि जादोंब्ला अब्ला नोंथाङा जुदि डक्टरनावहाय लांस्लाबनो हायाबा बा थांस्लाबनो हायाब्ला अब्ला जोङो बिनिफ्राय मोनसे राहा आं नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन। बेनो जाहैबाय गथ'फोरनो साहा फुदुंनानै साहाखौ लोंहोनांगोन। जुदि साहा लोङाब्ला अब्ला जोङो थालिरखौ जाहोनांगोन। थालिर जायाब्ला साहा लोंहोनांगोन, साहाखौ लोङाब्ला थालिर जाहोनांगोन। मोननैनि गेजेराव मोनसे जाहोबाबो जागोन। ओमफ्राय जुदि बेखौ जानानै जुदि हामाखैब्ला अब्ला नोंथाङा थाबैनो डक्टरनि सेरावहाय लांबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो फैबाय थानाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन। लाभ इउ अल, बाय बाय।